मुंख्लं नखरफोरनो रांखान्थि अनसुंथाइखौ थाबैनो होनो खावलायदों आद्रा थालांनाय मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो सोरखारा फोसावखानाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ मोनजोबनांगौनि थाखाय फिन आरो दाबि खालामदों बाक्सा जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा। थांनाय सानखालि बाक्सा जिल्लानि बरबरियाव मोनसे मेल जथुमनायनि उनाव बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ फैगौ फेब्रुवारि दाननि गेजेरावनो होजोबनांगौ होनना दाबि खालामदों। मख'नो नांगोनदि बाक्सा जिल्लानि बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरा सोरखारनिफ्राय फोसावनाय 5 लाख रांखौ गोबाङानो मोननो हायाखै। बिटिआर सोरखारा बावैसो सान सिगां अनसुंथाइ होनायनि गेजेरावबो 3 सुबुङाल' मोननो हादों होनना अजद दैखांदों। दासिमबो बाक्सा जिल्लायाव गासै गं 1010 नखरफोरानो सोरखारनिफ्राय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ मोननो दंबावो होनना फोरमायथियो, जायनि थाखाय आद्रा थानाय नखरफोरनो अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनो बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'खौ खावलायदों। जों बाक्सा जिल्ला हिसाबै दिनै नैबे बरबरि गोजौ फरायसालियाव मोनसे मेल लानाय जादोंमोन। बे मेलनि गेजेरजोंनो जों मोनसे थांखि लानाय जादों। थांनाय 17 बोसोर सरकाराव जि जालांबाय नैबे गोदान बोसोरावबो जोङो गोदान सरकारखौ जों आसा खालामदोंमोन जोंनि 5 लाख रां अनसुंथाइखौ जोंखौ होगोन होननानै, नाथाय बिथांमोनाबो दिनैसिम जोंनो 5 लाख अनसुंथाइखौ माने होनाय जायासै। बेनिखायनो मैया मोनसे लिस्ट फोसावदोंमोन। मैया लिस्टआवबो बिथांमोना जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट हिसाबै 3ल' फोसावदों। बेखौ नायनानै सिगांफोराबो बिदिनो माखासे होलांबाय, बेयावबो जोंनि दिनैसिम बाक्सानि मोननाय जायाखै। आरो सिगां समाव एबसु आन्दोलनाव जिखिनि थैलांबाय बिनिफ्राय दिनैसिम जों सासेबो मोननाय जायाखै। बेनिखायनो जों दिनैनि बे मेलनि गेजेरजों मोनसे थांखि लानाय जादोंदि बे जा सरकार जोंनो अनसुंथाइखौ जुदि नैबे फेब्रुवारि दाननि गेजेराव होआबा सिगाङाव जोङो जेबायदि सरकारखौ जोङो थुलुंगा होबोदोंमोन बा मदद होबोदोंमोन, बे मददखौ जोङो होनाय जानाय नङा। बे सोरखौ थुलुंगा होगोन बे जोंनि खोथा, इयुननि खोथा। नाथाय नैबे जिखिनि अनसुंथाइ मोननांगौ जोङो बेखौ होआबा जोङो सरकारखौ जि मिजिं थिनानै जों जि थुलुंगा होबोदोंमोन जों बे थुलुंगाखौ होनाय जानाय नङा। बेखौथ' सिगाङावबो जा होबोबाय बिथांमोना बाक्सा जिल्ला हिसाबैथ' बहुद खम होबोगासिनो दङ। दिनैसिम बुंनो थाङोबा बाक्सा जिल्ला हिसाबै मोनाखैनो होनना बुंजायो। बिदिनो सिगाङावबो जिखिनि होदोंमोन बिथांमोना खम होबोदों। बुंनो थाङोब्ला बेयो सरकारनि नोजोराव बाक्सा जिल्लाखौ माने नेवसिगारनाय बायदि होननानै जोङो बुंनो नांगोन। बेखौथ' जों बुंनो हाया सरकारा दिनैसिम मानो बेफोरबायदि खालामदों, जों बेखौ दिनैसिम बुंनो हायाखै। माने दा नोंथाङा सरकारनि फारसे मा खावलायनो सानो? आं बेखौनो खावलायनो सानदोंदि सरकारनिसिम नैबे फेब्रुवारि दाननि गेजेराव जोंनि नैबे जिखिनि अनसुंथाइ मोननांगौ बे अनसुंथाइखौ होगोन होननानै फोसावाबा जों सिगाङाव जों बिथांमोनखौ जिबायदि थुलुंगा होबोबाय जों बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जानाय नङा। नोंथांमोननि बे माबानिफ्राय मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय माबाफोर थांखि लादों नामा? थांखिखौथ' दिनैसिम लानाय जायाखै। जुदि बिथांमोना जोंखौ बिदिनो नेवसिगारलांबाय थायोबा जों थांखि लानो बाध्य जागोन आरो इयुनाव जों गुबुनखौ मदद होनो गोनांबो जाहैनो हागौ। दासिमाव बेसेबांसो मुंख्लं नखरफोर दङ बाक्सा जिल्ला हिसाबै? दासिमाव 1010 जन मुंख्लं नखर दङ। जोङो बाक्सा जिल्ला मुंख्लं नखरारि आफाद हिसाबै दिनै गासै मुंख्लंफोरखौ लाफानानै मुंख्लं नखरनि गासै सोद्रोमाफोरखौ लाफानानै बे सावरायदों जे मैयानि दिनाव जे मुंख्लंफोरनो 5 लाख अनसुंथाइ होबाय, नाथाय बेवहाय बाक्सा हिसाबै 2ल'। नाथाय बाक्सा हिसाबै मानो 2ल' जाखो? बे बाथ्राखौ जोङो आगोलनिफ्रायनो बारंबार बुंबोबाय थादोंमोन। नाथाय बे बुंसेयावबो जोंनि बाक्सा जिल्लायावनो माने गोदोर गोदोर दैदेनगिरिफोरा दोङो, चिफ दोङो, EM दोङो। बिथांमोना दिनै बाक्सा जिल्लानि जे मुंख्लं बिथांमोनखौ मान होनायखौ जों नुनो मोनाखै। बेखायनो जों खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय MP इलेक्सनाव जुदि जोंनि बाक्सा जिल्लानि मुंख्लं नखरनो जुदि 5 लाख अनसुंथाइखौ होआब्ला जोङो फैबाय थानाय MP इलेक्सनाव भट बर्जन खालामनाय जागोन होननानै जों फोरमायदों। आरो फैगोन समाव जुदि 5 लाख अनसुंथाइखौ थाब मोनाब्ला जोङो क'क्राझार
सेक्रेटारि अफिसाव धरना हैगोन होननानै दिनैनि दिनाव जोङो मोनसे बिथांखि लानाय जाबाय होननानै जों फोसावदों। नैबे समाव जों बेखौनो बुंनांगोन जोंनि बाक्सा जिल्ला हिसाबै दैदेनगिरिफोरा जोंनि बाक्सा जिल्लानि मुंख्लंफोरखौ नायफिनाखै। नैबे समाव जों बुंनांगोन बाक्सा जिल्ला हिसाबै खनसे भेरिफिकेसन जादोंमोन 472 खनसेयाव भेरिफिकेसन जाबाय 468 खनसे जाबाय 70 नाथाय एसेबां भेरिफिकेसन जाजासेयावबो दिनै बाक्सा जिल्लायाव मानो मुंख्लंफोरा रां 5 लाख रांखौ मानो मोननायनि लामायाव फैयाखै। बेखायनो जों बुंनांगोन जोंनि बाक्सा जिल्लानि गासै दैदेनगिरिफोरा जोंनि मुंख्लंफोरनि सायाव एसेबो नोजोर होआखै होननानै जोङो बुंनांगोन। दिनै जोङो बाक्सा जिल्ला मुंख्लंआरि नखर आफादा बेवहाय जथुमनायनि गाहाय थांखिया बेनो जाबाय जे जोङो गोबाव समनिफ्रायनो मुंख्लं नखर आफादनि सिङाव थानाय जायफोर मुंख्लं नखरनि बिगोमाफोर बा सोद्रोमाफोर गोबाव सम जाबाय जोङो 5 लाख रांखौ मोननो थाखाय जोङो नेनानै थाबाय थादों। जिहेतु माने सरकारानो खोथा होखानाय आन्दलननि समाव जायफोरनाखि मुंख्लं जालांनाय बिथांमोननि थाखाय नखरफायाव 5 लाख रां खरै अनसुंथाइ होनायनि बिथांमोना खोथा होखानाय। बे लेखायनो जों दिनैसिम नेगासिनो दङ। नाथाय बिथांमोना दिनैसिम मानो होनो हायाखै जों बेखौ मिथिस'नो हाया। दा जोङो बिनि खारनखौ नांगौ आरो जोङो खोनानाय मथेब्ला गुबुन गुबुन जिल्लाफोराव मोनगासिनो दङ एफा एफा आरो सिगाङावबो मोनखांबाय आरो दाख्लैबावैसो बेबायदिनो गोदानै लिस्ट खालामनानै होनायखौ जों नुबोबाय थादों। नाथाय बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो मोननोनो हायाखै आरो नै मैयानि जि लिस्ट बे लिस्टआवबो जोङो बाक्सायाव सानैल'सो जोङो मोननाय खोनादों आरोखि। दा जोंनि बाक्सा जिल्ला हिसाबै मानो मोनाखै लिस्टआ मानो खम जादों जोंनिया दा जोंनो नांगौ आरो बे 5 लाख रांखौबो जोंनो थाबैनो नांगौ आरोखि। दा जोंना बाक्सा जिल्ला हिसाबै मुंख्लं नखरा गासैहाय 1010 दङ। बे 1010आ दिनैसिम गोबाव समनिफ्राय जोङो नेगासिनो दङ। दिनै नोंथांमोना बेयाव जुथुमदों बेनि गेजेरजों मा थांखि लादों? दा थांखिया बेनो जाहैबाय जोङो जेब्लासिमहालागै मोना गभर्नमेन्टआ जोंनो जेब्लासिमहालागै होआ जों अब्लासिमहालागै जोङो मोननो थाखाय जोङो नाजाबाय थागोन आरो बिथांमोननि सरकारखौ जोङो जिहेतु आगोलनिफ्रायनो उन सिगां जों मदद खालामबोबाय थानाय जादों। दा बे समाव जोंनो थाबैनो बे 5 लाख रांखौ होआब्ला जोङो हयथ'बा माबा मोनसे सावरायनायनि गेजेरजों जोङो बेबस्था लानाय जागोन बा थांखि लानाय जागोन आरोखि। दा जिहेतु मैयानि समाव 200 मानसिफोरनो बिथांमोना होबाय। दा जोंनि बाक्सा जिल्लायाव जिहेतु जेरैबायदि माने जिल्ला हिसाबै रानोब्लाबो 200आव मोनब्रै डिस्ट्रिक्टआव 50 खरै गोलैयोमोन। दा बे रोखोमबो जोङो नुवाखिसै। दा बाक्सा जिल्लायाव 3ल' जुदि गोलैदोंब्ला मानो बेबायदि जानो मोनखो? दा बेखायनो जोङो उननि लिस्टआव जाहाथे बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो एसे गोबांनो मोननांगौ। जिहेतु माने जोंना 1010 माने मुंख्लं नखर दङ। दा जाहाथे बिथांमोना थाबैनो जोंनि बाक्सा जिल्लानि थाखाय थाबैनो बेबस्था खालामनानै होयो। दा बेनो जोंनि मुंख्लं नखरफोरनि जि जायफोर बै समाव आन्दलननि समाव जे जिउ बावलांबाय बिथांमोननि थैजोंनो जों बुंनाय खोथा नङा बियो बिथांमोना बुंनाय खोथा। जिहेतु जोंनि बा नखरनि आगोमा फिसा फिसौफोरनि थैजोंनो बिएसि आरो बिटिसि बिटिआर दाजाबाय। बिथांमोनानो बुंनाय बे बाथ्राया आरो बिथांमोना जिहेतु माने बे दाजानाय बिटिसि दाजानाय बा बिएसि दाजानाय बा बिटिआर दाजानाय बिनि गेजेरजों बिथांमोना सरकार जानानै साफ्रोमबो मुंख्लं नखरनो 5 लाख रां होनायजों लोगोसे आरोबाव साखरिनि खोथा बुंदों बिथांमोना नखरफायाव साख्रि होनायनि खोथा। दा बेखौबो बिथांमोना मा हिसाबै बुंदों जों बुजिनो हायाखै। खिन्थु सरकारा बुंनाय हिसाबै बेयो फोथायजाथाव जानांगौमोन। नाथाय बिथांमोना बुंनायल'जों समखौ ओरैनो बारहोबाय थाबा निसय मोजां जाया जों बेखौ सानो। बेनिखायनो जोङो मोनागौमानि जोङो थांनाय बाराव जेरैबायदि जोङो आन्दलन होनो गोनां जादों जोंनि फिथाइ बा जोंनि साननाय बायदि जायाब्ला जों थिग बेबायदिनो गोबां गुबुन रोखोमै जोङो राहा लानाय जागोन आरोखि। सरकारा मुंख्लंफोरखौ मान होआखै नामा? दा बे रोखोमै जोङो बिदि नुद्रायनाय जायाखै। मानखौ बिथांमोना जेरैबायदि बुंनाय थिग बेबायदिनो मान होनांगौमोन। दा बिथांमोनखौ जोंनि सायाव जेरैबायदि मान होनांगौ बेबायदिखौ जोङो नुवाखै आरोखि। बेखौनो जोङो खावलायदों
जे जोंनि बाक्सा जिल्लायाव गोबां 1010 सा थासान्दियावबो माबोरैहाय मोननो हायाखै जोङो आरो मोनदोंब्लाबो जाय साथामल'सो मोननो हादों नाथाय जोंनि एफा बुरजा 1010 साया मानो मोनाखै दा बिथांमोना जोंनि सायाव मा नोजोर खालामदों जिहेतु माने जोङो सिगाङाव बुंखांनाय बादिनो बिथांमोनखौ जोङो हानायमानिखौ जोङो सहाय होबोदों मदद खालामबोदों दिनैसिमबो बे एखे रोखोमैनो दङ नाथाय बे बाराव जुदि लिस्ट खालामनायाव बा बाक्सा जिल्लानि मुंख्लं नखरा जुदि थालांबावनांगौबा जोङो गुबुन राहा लानाय जागोन आरोखि आंनि फिसालानि मुङा निर्मल बसुमतारी बेनिफ्राय गामिया बाङालिपारा आंनि फिसालाया कलेजाव फरायफुबाय थादोंमोन आंनि न'आव थारमाने बे फिसाफोराबो लोगोसे जाफायो लोंफायो थाफाहैबाय थायो आरो बेनिफ्राय इबो आरो थाङो लोङो आंबो जाहोनो होयो बाध्यता गैया इसोरखौ आं माबा खालामनो हायाना इसोरनोबो जाहोफानबाय लोंफानांबाय इबो कलेजाव फैफायो माबायो बेनिफ्राय सानसे समाव इयो फरायनोबो गाराखै आरो बेनिफ्राय फरायनो फैयाखै साइकेलखौ गामि बरमायाव दोनथ'लायबाय आरो न'सेयाव दोनथ'नानै स्कलारशिप फैसा लायनो थांबाय आरो नलबाराव थांनानै बै खालिनो बै खासे इसोरो लोगोफोरा थारमाने थगायनानै मा होनबाय ओरैनोबाय आरो नोंखौ इसोरो माबाया नोंखौ लेंहरदेले अफिसाव ओरैना बुंनानै आंनि फिसाखौ थारमाने थगायनानै इसोरो लांखोमादारि खालि ओमफ्राय जोंनि जाहानि लोगोफ्रानो मिथिगौ आरो ओमफ्राय लोगोफोरनि नामखौ दा बुंबा गाज्रि मोनगोन ना ओमफ्राय लोगोफोरा आरो बुंना गिना हाला ओमफ्राय आङो आरो उपाय गैयाना ओमफ्राय आंनि फिसालाफोरा थारमाने हमना ला बेल्टि बुंबा गाज्रि मोनगोन नामा थारमाने इ समाव इन्डिया बेल्टिजों सुत्रमोन ना नङा होमबा बे समावनो आंनि फिसालाखौ थारमाने हमना लांनानै बरमायाव स्कलारशिप लायनो थांनो समाव बिनि फिसालाया गोमालांदो आरो थारमाने सरकारा जे अनसुंथाइ होनो ओमफ्राय दिनैसिम मोनदों मोना सरकारनि जेबो मोनाखै ओमफ्राय आर्मिफोरा थांबाय हाबाय आर्मिफोरा थांब्लाबो आङो गैया होननानै थगायबाय थेवबो इखोदि जोंदि माबाखौ मोनासै ना इनि बडि गार्डखौ माबाखौ मोनासै आरो जोङो ओमफ्राय बे थैनायाव 18 बोसोर बियो माने आबसु पिटिसिनि आन्दलनाव गामियाव गामि जमा डिउटि होयोमोन आरो बेयाव आरो सोरबा गावथारलांदो बिदा फंबाय खानैखौ जानिया गोदोरमोन बेसेबां सना गावथारनानै सनखांबा बारबाय दे बेसेबांसो गोबाव जाखो गोबावा माने 20 बोसोर 3 बोसोर जाबाय खोमा 20 बोसोर 21 22 23 बोसोरसो जाबाय माबोरै जानायमोन आं जाथाया माने गामि आरो डिउटि खालामामोन होनबा फरानियामोन बे फरानिनायाव सोरबाफोर फैनानै खानायखौबो गावथारलांदो गामिनिफ्रा खारग'जोबलांदो जानि सानैया थैलांदो दा आरो सरकारा आरो थैनायफोरनो फैसा होगोन होननायखाय जोङो आखा खालामबाय थादों आरो गथ' गथाय बायमान खहाय जाथों होननानै दा सरकारा होनायखौ मोनाखै आरो मोनाखैथ' नङाबा जों नांजाबाय थायोना सरकारनियाव बिबाय थायो होनबा जोङो होगोन होननायखायसो आखा खालामबाय थादो सरकारा होगोन होननानै मानो बुंना लादोंमोन होनबा दा इखौ होनांगौ इसोरो जोंनि थाखायसो पदआव उथिलांदो नङा होमबा थैजानायफोरा थैजानायफोरनो फैसा होगोन होननानै बुंनायखायसो थैजानायफोरा पद होनायखायसो उथिलांदो दाथ' इ फैसाखौ होआबा किसुमानफोराथ' ओंखारलांफिनजोबगोन बेखौनो आखा खालामो आरो जों होगोन होननायखाय जोङो बिराद आसा खालामबाय थादो सरकारा होयोबोला अनोबोला जोंबो न' दुवार गैयिफोरा बायमान फाहामना लानो हागौमोन जोंनोबोथ' आरो दा सरकारा किसुफोरनोसो होदोबाबो जोंनि माबानिफ्राय सायख'सो होदोना न'फोरखौबो जोंहाथ' दा न' गैया ओरैनो सायला सुइला लुनानै दोङो जोंफोर बेफोरखौ मोनोमोनब्ला जोंफोरो बाहाय बांला जिरायनो आन्था न'फोरखौ लुना थानो हागौमोन दा सरकारनि फारसे नोंहा मा खावलायनो सानो सरकारनि फारसे माने इनो आरो मा बुंबावनो सरकारा होगोन होननायखाय जों आखा खालामबाय थादों आरो बालां फैसाखौ
दा होनायबा मोजां जागौमोन जोंनिफ्रायसो उथिलांदो भटआबो सरकाराबो खौसे जानानै जोङो दा भटखौ होदोंमोन ना उथिलांदो दा बेखौनो आखा खालामबावो आरो जोङो जाहाथे फैगोन माबायाव जोङो भटखौ होनानै थिखांहरफिननो सानो फैसाखौ मोनोबोला आंनि साननायल'जो जानाया दा बेलेगाबो बहुतआनो बेलेग बेलेग अन्तराव बेलेग बेलेग दोङो साननाय थेवबो आंनि साननायाव आरो 5 लाख फैसाखौ होयोब्ला जोङो भटआव आरो उथिलांफिननोबो हागौ दा इनि भटनि सिगांनो जोंनो दा होनांगौ आरो 5 लाख रांखौ